खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि ससियेल मिडिया खेवनाय लोगो लोगोनो ट्रेडिंनि गेजेरजों कौटि कौटि रां जाख्ल'नाय खौरांखौ नोंथांमोना थाद'नाय गैयै बे समाव नुगासिनो दं। बे समाव सुमि बरानि उनाव फिन आरोबाव बिटिसिनि सिङाव थानाय बाक्सा जिल्लानि माइनाव ब्रह्मनि सायाव टार्गेट आरो माइनाव ब्रह्म मुंनि बे सासे आइजोआ कौटि कौटि रां जाख्ल'नानै दासिमहालागि खारखोमानानै दङ आरो खारखोमानानै थानाय एबा ट्रेडिंजों लोब्बा थानाय माइनाव ब्रह्मनि न'खौ बे समाव रायजो पुलिस एबा आसाम पुलिसनिफ्राय बे समाव माइनाव ब्रह्मनि न'खौ सिल खालामनाय जाबाय। जेराव सुमि बरा आरो गुबुन गुबुन ट्रेडार बिथांमोननि न'फोरखौ सिल खालामनायजों लोगोसे बे बाराव पुलिस बिफाना बे समाव नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुदों आरो बे डिसप्लेजों रोखा नुनाय बे थासारियानो जाबाय बाक्सा जिल्लानि मुसलपुर ओनसोलनि सिङाव थानाय बांनाबारि गामिनि माइनावपुर गामिनि माइनाव ब्रह्मनि न'खौ बे समाव पुलिस बिफाना सिल खालामबाय। जेराव 100 कौटिनिबो बांसिन माखासे ग्राहकफोरनिफ्राय धोन जमा खालामनाय सोद्रोमाफोरनिफ्राय 100 कौटिनिबो बांसिन रां जाख्ल'नानै बे समाव माइनाव ब्रह्मजों लोगोसे गावनि फिसाया बे समाव खारखोमानानै दं। जेराव पुलिस बिफाना बे समाव गोख्रोङै नायबिजिरदों आरो नायगिरगासिनो दङ माइनाव ब्रह्मखौ आरो नोंथांमोना जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुदों बिथाङानो जाबाय माइनाव ब्रह्म आरो कौटि कौटि रां जाख्ल'नानै 100 कौटिनिबो बांसिन रां जाख्ल'नानै बे समाव माइनाव ब्रह्म बे ट्रेडारा खारनानै दं। ट्रेडार माइनाव ब्रह्मआ बे समाव खारखोमानानै दङ। पुलिसनि मेगनाव धुला सारनानै हाद्रि सारनानै बे समाव खारखोमानानै दङ माइनाव ब्रह्मआ आरो बे समाव माइनाव ब्रह्मनि न'खौ सिल खालामबाय। जेराव नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोन्दों बेनो जाबाय माइनाव ब्रह्मनि न'। बेनो माइनाव ब्रह्मनि बे न'खौ बे समाव आसाम पुलिसनिफ्राय सिल खालामनाय जादों। जेराव नोंथांमोना आरो गुबुन फारसेथिं नायोब्ला माइनाव ब्रह्मनि आखायाव बान्डोलजों बान्डोल रां आरो बे रांखौ बिनि आखाइ गुबुननिफ्राय लादों। बेबायदि लायै 100 कौटिनिबो बांसिन रां एबा धोनखौ ज' खालामनानै लाना खारदों। जेराव गोबां नंखाय बांखाय लुब दिन्थिनानै एबा मुलाम्फा दिन्थिनानै बे समाव माइनाव ब्रह्मआ 9,000निबो बांसिन सुबुंनिफ्राय रां बुथुमनानै बे समाव खारखोमादों। जेराव नोंथांमोना रायजो नाङैनो मिथिगौदि रायजोआवनो बे समाव ट्रेडिं 2,000निबो बांसिन कौटि रां जाख्ल'नाय। जेराव सुमि बरा बिथांमोनजों लोगोसे आरो गुबुन गुबुन दोलो हान्जानिफ्राय बे समाव ट्रेडारफोरखौ बे समाव पुलिस बिफाननिफ्राय रायजो सरकारनिफ्राय रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे समाव बेफोरबायदि ट्रेडारफोरजों लोब्बा थानाय एबा रां नंखाय बाखाय रायजो राजाफोरनिफ्राय रां जाख्ल'ग्राफोरखौ गोख्रों नायबिजिरनो आरो साजा होनो थाखाय बे समाव फोसावनाय जादों। आरो बे लेखायैनो माइनाव ब्रह्म मुंनि बे सासे आइजोखौ जेराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर हालामनि बांनाबारि गामिनि माइनाव ब्रह्मआबो बेबायदि सुमि बरा बायदिनो 100 कौटिनिबो बांसिन रां जाख्ल'नानै बे समाव खारखोमानानै दं। आरो बे खारखोमानानै थानाय माइनाव ब्रह्मनि न'खौ बे समाव सिल खालामबाय रायजो पुलिस बिफाननिफ्राय। बेखायनो सांग्रां जा रायजो राजा नोंथांमोना बेबायदि गोबां सुबुंफ्रा नोंथांनि न'खराव फैनानै नोंनि सेराव फैनानै गोबां रां आरजिनायनि नोंथांनो सिमां होफैनो हागौ बा सिमां सुजुहोनो हागौ। नंखाय सिमां सुजुनानै एबा नंखाय मुलाम्फा दिन्थिनानै नोंथांनिफ्राय नोंथांनि दुखु खस्थ'जों आरजिनाय रांखौ लाना थांनानै नोंथांखौ सिलिंखार खालामनायनि थांखि लानो हागौ। बेफोरबायदि माइनाव ब्रह्म बायदि बेफोरबायदि गुबुन जुदि ट्रेडिं खालामनो थाखाय रां जमा खालामनो थाखाय बुङोब्ला नोंथांमोना बेनिफ्राय जानगाराव था।